खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 4 जुन 2023 बाराय जेबो रबिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसाम सोरखारा ट्राइबेल आरो बर'फोरखौ एफाग्राब नायनो हायाब्ला बा बायोब्ला हिटलारा नैथि मुलुग दावहायाव जेरैबायदि बेरेखा दोलोफोरखौ बा बेरेखाफोरखौ बुथारदोंमोन थिग बेबायदिनो जोंनि बर' आरो ट्राइबेलफोरखौ बुथारजोबनानै सनानि आसाम बानायनानै ला आरो जुदि बेखौ बानायनो हायाब्ला जोंनि मोनखानाय गोहोफोरखौ हरफिनजोबनांगौ होननानै हेमन्त बिश्व शर्मानि बुंनाय बाथ्रानि सायाव जाय बाथ्राया बुंदोंमोन बिटिआरआव एससि बाङालिफोरा हा बायनो मोनगोन होननानै बुंनाय बाथ्राखौ लानानै अमर सिंह ब्रह्म बिथाङा रोखा बुंथिदों। बारायदों बारायगासिनो दङ आरो बारायलांबाय थागोन। फारसेथिं सोरखारा खामानि होनो हायाखै नाथाय मुवा बेसादफोरनि बेसेना बारायगासिनो दङ। पेट्रलनि बेसेना बारायदों। पेट्रलनि बेसेना लिटारसेयाव 50 फैसा राङै बारायदों आरो डिजेलनि बेसेना लिटारसेयाव 5 फैसा राङै बारायदों। सालबारि ब्लक इउपिपिएल हान्जानि आफादगिरि चक्रधर बसुमतारिया मालायनि हिन्जावखौ दोनखारनाय जाथाया नंथारगौब्ला बेखौ दोलोनिफ्राय बोख्लायनाय जागोन। नाथाय बे खौराङा नङाबो जानो हागौ। बेखौ पुलिसा नायबिजिरनायनि गेजेरजोंसो मिथिसिगोन होननानै इएम राकेश ब्रह्म बिथाङा रोखा बुंथिदों। जोंबो खोनादों आरो नंथारगौबा बिथांखौ जोङो गाबोन समफोरनि गेजेरावनो एक्सपेल खालामगोन। बेबायदि माने दैदेनगिरिफोरखौ जोंनो इउपिपिएल दोलोआव नाङा आरो बेखौनो जोङो बोराबखानानै जोंनि बे दोलोआव मोनसे साखोन दोलो जों बानायनो सेस्था खालामखाबाय थादों। सालबारि ब्लकनि आफादगिरिया गुबुन हिन्जाव लानानै खारनाय बिनि सायाव नोंथाङा मा बुङो? ससियेल मिडियायाव बहुत समाव ओरैनो नंखाय बाखाय खोथा सोलियो। मालाबा आंनि सायावबो बहुत खोथा नंखाय खोथाखौ खोनायो आरो बेखौ जेसेबांलागै पुलिसनि तदन्तनि दाराहै जों बेखौ फाइनालि जानो हाया दासिमहालागै जों बे खोथाखौ बुंनो हाया। ओरैनो जोंबो खोनादों आरो नंथारगौबा बिथांखौ जोङो गाबोन समफोरनि गेजेरावनो एक्सपेल खालामगोन। बेबायदि माने दैदेनगिरिफोरखौ जोंनो इउपिपिएल दोलोआव नाङा आरो बेखौनो जोङो बोराबखानानै जोंनि बे दोलोआव मोनसे साखोन दोलो जों बानायनो सेस्था खालामखाबाय थादों। बेखौ जों गाबोननि गेजेराव एक्सपेल खालामगोन। जों बेखायनो बुंदों जे माने गोबां कनस्पिरेसि थायो। गोबां समाव नुदों माने बिर'धि पार्टिफ्रा बेफोरखौ मोनसे फोसावथिंनायबो मोनसे हाबाफारि मावनो नागिरो। बेखायनो तदन्तनि गेजेराव जि माने सैथोआ फैनाय लोगो लोगो जों बिथांनि सायाव एक्सन लागोन आरो बेफोरबायदि सोद्रोमाखौ जुदि गमामायैनो नंथारगौबा जों गाबोन समफोरनि गेजेरावनो एक्सपेल खालामगोन आरोखि। खुलुमनाय समाव दायनिगिरिफ्रा साजा मोनदों होननानै नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।